लोगोफोर वेलकाम बेक टु माय भिलग चेनेल दिनैहाय नोंसोरखौ भिलग चेनेलाव बरायनाय जाबाय आसा खालामो नोंसोरो बयबो मोजाङैनो दङ दिनैहाय नोंसोरो बे ब्लगाव नायनो मोनगोन जोङो दिनै हाखर सारनो नागिरदों नै दा अखाबो हागासिनो दङ अखा हानानै नै दा एसे नागारबाय थेवबो माने फैदों हाखर सारनो नागिरदों हाखर सारनानै बेसेबां ना मोनो नायलांदों नोंसोरबो बे ब्लगखौ अखा हानायावनो जोङो हाखर सारनो नागिरदों हाखरा गिदिरानो बे उनथिं नुहुरनाय बे हाखरानो गिदिर थ' नायलांबाय था नोंसोरो बुहुद इन्टारेस्टिं जागोन ब्लगा थ' साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव नुनाय बेल आइकनखौ थुनानै भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम थ' नायलांबाय था नोंसोरो भिडिअखौ हाखरा बेनो नै बेसेबांबा गिदिर बेखौ मेचिनजों सारनो नागिरदों आलि खोदों आंबो खोखांबाय नै कि बाबा बेदलाव कि सान्दुंआनो गोसाथार लोगोफोर ओंखायनो नै दसे साइख्लुमाव जिरायथ'बाय बिफाङाव बेयाव इन्टारेस्टिं जागोन दिनै हाखर सारनाया दहाय अखा हाबाय एबार सान्दुं दुंबाय ओमफ्राय जाय जाय साबस्क्राइब खालामखाबाय बिसोरनिसिम थेंक इउ आरो जाय जाय साबस्क्राइब खालामाखै बिसोर साबस्क्राइब खालामनानै हो चेनेलखौ ओमफ्राय खाथियावनो बेल आइकनखौ थुनानै ओमफ्राय नै आं नाखौ सारनो हायैखाय बेखौ सासे लेंहरबाय ओमफ्राय बे सासे लेंहरबाय आं सानै लोगो लेंहरबावबाय आं बुरजा जासिगोन एबार लोगोआ दै सारनाय स्टार्ट खालामबाय नै दा दासो दासो रानबाय एसे दै रानगासिनो दं नै एसे दैया रानबाय एसे दे बोलो थाब थिखा दैया जोबथारसै दे माबार बोलो हो खुसिया नागिरदों खुसिया बर' नागिरसै बर' बुरजा फैखादों मानसिफ्रा ना हमनो नायानो गैया ओमफ्राय बारा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 जन दं ना हमग्राया दै गैला हनै এইখিনিত অল্প আগে বেছি নাই আৰু না
दैया रानबायानो नै मोनालायबाय दा खैथा जाखो মাগুর গেলে বড় হলে কামড় দিলে फैनानै बिस्कुट जानोसै खा भालकुरिया खा बिस्कुटा मोनालायबाय दाबो दैयानो रानाखै दासो आलि नुजादों माला नांगौ मोनालायबाय मोनसे हाबाय राती हलो माছ मारे हमारे ते मोनालायबाय खोमसि जालायबाय लाइट जलायनासो खालामनांसिगोन हाखरखौ मेंबाय नैखौ जावदोंमोन आं आलि होनो जावदोंमोन आं मोनाबाय गैला खोमसि जाबाय भिडिअ खालामनो मोननाय नंला दां नायनोसै जा हायो लोगोफोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम दाबाव बहुत खस्थ' खालामबाय हाखर सारनायाव हमसै र' मेंबाय आलि दाननानै ना मोनगोन ना मोना नाथ' मोनगोन बादि मोनदों लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ मोना गुना ना हमगासिनो दं नै लाइट होनानै सार्च लाइट मबाइल टर्चजों ना हमगासिनो दङ होलाय ना हमग्रा प्लेयारफोर बाल्थिं बुंसै नै जोंनोबो गोदनो आलायदो बेखौ होमबा नायजोंना बेनोसै बहुत इन्टारेस्टिं माছ धरियासे गलार आलायसे मागुर दिखा ना मागुर उदी मागुर या मागुर ना सिंगिया गांजेमा ना सिंगि नै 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 मागुर पाইছে নাই ভাই मोनायाव ना हमनाय जोंना एकथानिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन मोनसे आरोबाव मोनब्रैसो जाबाय सार्च लाइटजोंसोलै जोंना मबाइल सार्च लाइट हेल'जेन लाइट लाबोबाय हेल'जेन लाइट लाबोनानै दा नै होगासिनो दं सासे हमलायबाय आं कारेन्ट शट जालायबाय थारानो लिकमोन बेलाय सासे हमगासिनो दं हेल'जेन लाइटजों हमलायलायबाय मागुर मोनदों एसे मोजाङैनो बुरजा
Halo. Magur magur. आरो मोनसे दंबावो मालाबा नुफेरदों नामा लोगोफोर हेल'जेन लाइटजों ना सारनाय जोंनो फार्स्ट टाइम बिदि आसामाव होन अल ओभार इन्डियायावनो होन जोंनो फार्स्ट टाइम हेल'जेनजों ना माबादों फार्स्ट टाइम जोंनो हेल'जेनजों सारदों अल ओभार इन्डियायावनो होनजायो हर थौबायलै जाबाय बिसिबां ना हमखो सेटा दाबो मागुर ने साबो धर ओय ठेंगेर गरदे एसे ठेंगेर गरदे हाय दे धर हाखर सारनाया जोब्बाय दानिया सिखारसै थांसै हेल' बाल्थिं गिदिरजों बाल्थिंसे मागुरफोरानो थांबाय नै जों नै बे नायदो हाया एकदमबारे हाया नै एकदम मा जाखो बे एकदम इन्जर गुदुंनिफ्राय ओंखारबोदों बादि नुबाय बेखौ नै बे नारान गैया बेनो जोंना नै बाल्थिङाव गैला नै बानजोब्बाय नै थ' लोगोफोर बाय बाय ना सारखांबाय लोगोफोर दा जों थांसिगोन दा 9टा जाबाय सारबायानो दहाय 1टानिफ्रायनो जोङो सारदों नाखौ बुहुत बुरजा मोनबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव नुनाय बेल आइकनखौ थुनानै आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालामनो दाबाव आरो शेयार खालाम आरो जाय साबस्क्राइब खालामबाय अलरेडि बिसोरनिसिम थेंकिउ आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंकिउ थ' बाय बाय गुड नाइट ইণ্ডিয়াত ফাৰ্ষ্ট টাইম এইবাৰহে কিবা কৰিছে হেল'জেন লাইট দিয়া মাছ মাৰছে কোনো মানসি ইনকান লাইট দিয়া মাছ নামাৰে ফাৰ্ষ্ট টাইম আসামতে আকৌ ধুবুৰী ডিষ্ট্ৰিক্টত हेल'जेन लाइटजों फार्स्ट टाइम हाखर सारनाया जोंनो धुबुरी डिस्ट्रिक्टआव कारेन्ट सर्ट जालायलायनानै भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय लोगोफोर लाइक खालामदो आरो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो तो बाय बाय